हेल' खुलुमबाय। दिनै बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौबो बयखौबो लोगो मोनफिनबावबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन ना लोगोफोर। जों दिनै ओरैबायदि खामानि मावदोंना लोगोफोर, नायलांनो हागोन भिडिअखौ जोबजासे। माबायदि जागोन भिडिअआ? भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो, जेराव गोदान गोदान भिडिअआ नोंथांसिम आपडेट सहैग्रोयो। दानि भिडिअखौ नायलांबाय थालांनो हागोन। खालामबायलै आं नोंसोरखौ, दे दा हरनायसै आं नोंनो। देन्जार जाबावलायो नै। मावदोंना लोगो होलायबाय नै दस्रा फिसाया। देनानै माबाखौ होनाय इन्ट्र'खौ होना होदो बखा, दा हरनायसैल' नाङो। इन्ट्र'आ होग्रोदोना सिगां। नै नायद'। इन्ट्र' होग्रोनांगौब्रा सिगां। आं जावगासिनो दं नै। बयबो हरदो नोंसोरबो। माहाजोन लाबोबा देन्जार मावोलैयो, बेसा गायो नै माहाजोन लाबो। मा मावना जागोन नामा नोंसोरबो जों बायदि? दाउलाखौ नायनो जोंनि गोसो सावनाया। हैद। हाखालै नैबे गस्ला गोमो गाननाया जावनोनो। खालामनानै दैमालुनि।